बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 19 मेनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि रैदोम बर'नि दोगोन गोहोमा, चिरांनि दैमासा ब्रह्मनि गोदान मुगानि गोसो थोनाय, क'क्राझारनि रानी ब्रह्मनि आंनि मेगननि फैसालियाव नों, बाक्सानि सुक्रराम दैमारिनि माबोरै फोरमायबावनो, क'क्राझारनि गेरेमसा बरगयारिनि अनजालि, बनमि नार्जारिनि खारौ खान्दाय बिबार, क'क्राझारनि सबानि नार्जारिनि सैया सैया खालामो अनजालुआ आंखौ, सम्बारू दैमारिनि सोर नों, क'क्राझारनि बिनता बसुमतारिनि थां आरो जुजि, मंकरलाल बर'नि मानसि आरो क'क्राझारनि मिथिसार बसुमतारिनि बर' सिख्ला खन्थाइया सेबखांजादों आरो जयप्रकाश बसुमतारिनि फैमालनि मोदै आरो नोजोर दैमारिनि फै लोगोफोर सुंद' सल'आबो सेबखांजादों।